हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा गलमे बाप्टिस्ट गिर्जानि जागोन दे लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जोंहा गलमे बाप्टिस्ट गिर्जाया दिनै गोबाव बोसोरनि उनावहाय दिनै गंसे इसोर खुलुमसालि मोनफुंनो हाबाय आरो बेखौनो दिनै ग्रेन्ड अपेनिं खालामनो थांगासिनो बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जोंहा बेयाव मोजां हाबाफारि जागोन जोंहा बिदिनो आङो माखासे जोंनि गलमा मण्डलिया माब्ला गायसनजादोंमोन आरो माब्ला समनिफ्राय मण्डलि हिसाबै गलमाया जाखो आङो बेफोरनि गुवारै नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो जोंहा बे गिर्जा न' गोदान लुनायाव बेसेबां माबायदि थांखिजों बेखौ लुफुंनो हादों आङो बेखौ नोंथांमोननो डिटेल्सै फोरमायलांनो थांगासिनो आरो बेयाव मोनसे मोजां हाबाफारि जागोन आरो बे हाबाफारिखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामलांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर दे आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो आरो जोंहा बे बेखेवनाय हाबाफारिनिफ्राय लानानै जोबजासिम प्रग्रामखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो आरो शेयार खालामनो नाजागोन आरो ना लोगोफोर दे अब्ला लोगोसे नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो ना जोंहा नैबेखौ बेखेवसिगोन इसोरनि नियम बायदियै जोंहा नै बेखेवगिरिफोरानो गेजेरजों लेंहरजानाय मानगोनां दिनैनि बे गोदान गिर्जानोखौ बेखेवनो थाखाय लेंहरजानाय बर' बाप्टिस्ट कनभेन्टनिनो मानगोनां ट्रास्ट ग्रुपनि सेक्रेटारि बिथां रेभारेन्ड दैदेमारि सान आरो लोगोसे माननि आलासि आगुनि बर' बाप्टिस्ट कनभेन्टनि बिथां मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे जोंनिनो मानगोनां एसबिआइनि मेनेजार बिथां दैमारि सान आरो जोंनि बिमा मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय बेहेखि कापुरपुरा बाप्टिस्ट गिर्जानि गुमगिरि आरो जोंनि दखरानि एग्रिकालसार सेक्रेटारि बिथां चन्दन बाग्लारि सार आरो लोगोसे जोंनिनो बिमा मण्डलि अम्बागाव बाप्टिस्ट गिर्जानिफ्राय सफैनो हानाय मानगोनां बुंगिरि एबा मण्डलि मावथि गागि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनिनो मण्डलिनि फाउन्डार बिथां दाउदि गामिनि अर्थात दाउदि गामि बाप्टिस्ट चार्च गलमा बाप्टिस्ट गिर्जानि बुंगिरि बे मण्डलिनिनो साफ्रोम गेदेमा नोंथांमोन आरो दिनैनि बे बिहेक मोनसे मावफारियाव अर्थात जि गिर्जा न' गोदान लुखांबाय बे गिर्जा न' डेडिकेट खालामनायनि मावफारियाव बाहागो लानो साखि जानो थाखाय लिंहरजानाय गण्यमान्य बेक्ति नोंथांमोन लोगोसे बे मण्डलिनिनो साफ्रोम ख्रिस्टीय बिसागि भाइ भनि नोंथांमोन इसोरखौ धन्यबाद होदों बिदि मोनसे मोजां सम इसोरा जोंनो होदों लोगोसेहै बे गोथां इसोरखौ बाख्नायनो थाखाय आरो बेजोंनो लोगोसे आं साफ्रोमनोबो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जानानै आरो आं गावनिफ्रायबो फैबाय थानाय बर'दिननि गोजोननाय बावहरनाय थाबाय जों बे समावहाय बेहाय मोनसे मावफारिनि थाखाय बे जायगायाव गसंफैबाय आरो बे बिबानखौ आंनो मावनो थाखाय होबाय आं दा बेखौ खोब गुसुं समनि गेजेराव मावनानै फोजोबनो इसा खालामदों इसोरा आरिबा खालामथोंसै आं सिगां मोनसे बाइबेल सिरि फरायनो इसा खालामदों आरो बे जोंहा गिर्जा न' जे लुखांबाय बिनिनो मोनसे स्मृति स्तम्भ बा गोसोखांनायनि मोनसे पिलार हिसाबै खाम्फा हिसाबै जानानै थागोन जुदिअबा बे गिर्जा न' नङा नाथाय बे थोंजोङैनो गोदानै लुखांजानाय गिर्जा न'जों सोमोन्दो गोनां जानानै थाबाय बेनिखाय आं बेजोंनो लोगोसे बे समावहाय बेखौ बेखेवना होनायनि सिगांनो
मोनसे बाइबेल सिरि फरायनो इसा खालामदों बेनि उनाव आं आर'ज खालामनानै बे खामानिखौ मावलांगोन इसोरनि बाथ्राया बुंदों आरो মই স্তম্ভ স্বৰূপে স্থাপন কৰা এই হিল ঈশ্বৰৰ গৃহ হ'ব আৰু তুমি মোক যি যি দিবা মই তাৰ 2 ভাগৰ 1 ভাগ নিশ্চয় তোমাকে দিম खनसे फरायबावनो हादों आरो মই স্তম্ভ স্বৰূপে স্থাপন কৰা এই হিল ঈশ্বৰৰ গৃহ হ'ব আৰু তুমি মোক যি যি দিবা মই তাৰ 2 ভাগৰ 1 ভাগ নিশ্চয় তোমাকে দিম इसोरनि बे बाथ्राखौ आं बेखेवबाय थानो इसा खालामाखै नाथाय बे बाथ्रानि गेजेरजों बेयाव उपस्थित जाफैनाय साफ्रोमखौबो इसोरा आशिर्बाद खालामथों आं बे दायो बे समिति स्तम्भखौ बेखेवनाय सिगाङावनो आर'ज खालामनि बयबो आर'जनि थाखाय खर' गंग्लायगोन अनसुला बोलोग्रा सोरजिगिरि गोथां गोथार आफा इसोर नोंखौ धन्यबाद होदों दिनैनि बे समनि थाखाय जि समाव प्रभु नोंनि फिसाफ्रा प्रभु बे जायगायाव गथायसे जानानै प्रभु नों बादि गोथां इसोरखौ सिबिनो बे समखौ मोनदों आरो दिनैनि दिनाव जों रंजा खुसि बेयाव गसंनानै दङ मानोना नोंनि गेदेर अननाय अनुग्रहजोंनो बे गरमा बाप्तिस्ट मण्डलिया एबा गरमा बाप्तिस्ट मण्डलियाव थानाय नोंनि फिसाफोरा नोंखौ मान होनो थाखाय नोंखौ खुलुमनो सिबिनो थाखाय जि मोनसे गिर्जा न' लुखांबाय आरो बिनिनो डेडिकेट खालामनायनि खौरां लाबो जों दायो बे गिर्जा न' हाबनायनि सिगाङावनो जि मोनसे अन्थाइनि खाम्फा बिथांमोना लुदों गोसोखांनायनि थाखाय आफाखौ जोङो बेखेवनो हास्थायदों थेवबो बेजों नोंनि गौरब जाथों बे बेखेवनाय समाव नोंनि आत्माया जों बयजोंबो लोगोसे थादों जोंखौनो आशिर्बाद खालामदो आरो जि बाथ्रा फरायबाय बे बाथ्रा बादिनो फैदो जों जि उद्देश्य दं बेखौ गायसननाय जादों बे उद्देश्यआव हदायबो गसंनानै नोंखौ गौरब खालामनो नोंनि साखि होलांबाय थानो प्रभु जोंखौ नों हेफाजाब खालाम नोंनि गौरब जाथोंसै जों बे गोसोखांनायनि जिथु खाम्फा बेखौ खेवनोसै नोंनि दैदेननाय हेफाजाब खालामनोसै बे अजिग्य हंख्रांखौ बे खामानिखौ मावफुंलांनायाव हेफाजाब खालामदों जिसुनि मुङै बिबाय लुखांनाय गिर्जा न'जों सोमोन्दो लाखिनानै जि गोसोखांनाय मोनसे खाम्फा बे मण्डलिया बेयाव थामथिम खालामनानै दोनबाय बे खाम्फाखौ आङो बे समावहाय बिफा इसोर बिसा इसोर आरो गोथार जिउ मा इसोरनि मुङै बेखेवनाय जाबाय फोरबोनि गौरबनि थाखाय बेयाव लिरनाय दङ गलमा बाप्टिस्ट church building opening ceremony inaugurated by Reverend Probin Deimari and dedicated to the Lord by all believers of church dated 15/12/2024 आं बेखौ बेखेवनानै होनायनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय धन्यबाद जोंहा दायो नियम बायदियै दायो जोंहा बेयाव अन्थाइ खाम्फाखौ बेखेवखांबाय बे दायो जोंहा गिर्जा न'खौ दायो बेखेवसिगोन बेनि सिगां जोंहा मेथाइ खननानै गिर्जा न'खौ गिदिंदों आरोना जाहाथे बियो इसोरनि खामानियाव बाहायजायो आरो बे गेदेर गोथार गिर्जा न'नि गेजेरजोंनो गोबां फिसाफोरा इसोरनि बासायजानायखौ मोननो हायो बेखौ नोजोर होनानै दिनै बेखौ इसोरनि साखि लानानै बेखौ बेखेवनाय जाबाय गोथारफोरनि उन थाबायलांनो रावबो गुबुन नङा अननाय फोथायनाय मोदोम गोसोजों बे जौसेयैनो जों सिगाङाव गोख्रै दावहा नांनायाव जिसुखौ संलांदों ख्रिस्टियान नांग्राफोर गोख्रों आइजोफ्राबो जेबो सानफ्रोमबो
그리스도니 먼돌리야 즉탈나이 농아 너를 답해제는 하타라비코 대학은 지스와 대학은 비에 그 시간 나오게 그 나하나야 그리스도가 성랑들 크리스티아나 Jumpa Rife gidi nang. Apa kabar? Sofa coba kira. आरोबाव जों बे गिर्जान' गोदानै लुखांनायनि दरखङाव सफैबाय जों प्रसेसन खालामनानैहाय करिले निर्माण करुता বিলাকৰ পৰিশ্ৰম বিথা जिहाय नगर रैखा नकरिले परियाय परदियाव मिसा आरोबाव खनसे फरायदों जिहाय गृह निर्माण नकरिले निर्माण करुता বিলাকৰ परिश्रम बिथा जिहाय नगर रैखा नकरिले परियाय परदियाव मिसा
जों बहुत खामानि मावो नाथाय जोंनि खामानि मावनायफ्रा हलाय होननानै बुंदों ब्रिथा जेब्ला इसोरा बेयाव थाफाया लोगोआव थाफाया जेब्ला इसोरा नेनाय नङा जोंनि गासै मावनायफ्राबो बे गुबुना बेयावहाय नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो हागोन बेनिखाय बे न'खौ जों फोथायदों मण्डलिनि साननो गोरोंफोरनि गेजेरजों साननो थाखाय इसोरा गियान होबाय आरो बेबायदिनो लोगोसे गासैबो हहमत जालायनानै गिर्जा न' मोनसे लुबाय इसोरा बेयाव हेफाजाब खालामबाय नांगौ जानाय थाखा फैसा गासैखौबो गोसोनि गोरोबलायनाय आरो लोगोसे दे होननानै गासैबो सापर्ट होलायनाया जाबाय आरो जों फोथायदों इसोरा बेयाव लुखांनायाव हेफाजाब खालामबाय आरो इसोरानो लुदोंब्ला बिनि गौरबनि थाखाय बेखौ खुलुमनो सिबिनो थाखाय इसोरानो नेथोंसै आरो दिनैनिफ्राय जों बेयाव हाबगोन बेयावसो इसोरखौ बाख्नायगोन खुलुमगोन बेखायनो आङो गुसुं आर'ज खालामनानै बे फिथाखौ हानानै बे गिर्जा न'खौ बेखेवनानै होगोन बयबो अननानै आर'जनि थाखाय खर' बुंलायगोन अनसुला बोलोग्रा आफा इसोर आंखौ बार धन्यबाद होदों बे हमयनि थाखाय जि हमयाव प्रभु जोङो प्रभु बाख्नायनानै रोजाबबाय मोनसे प्रसेसन खालामनानै बे गोदानै लुखांनाय गिर्जानि लांगोनायाव दरखङाव जोङो गसंफैनो बे सम खाबुखौ मोन्दों आरो बेयाव गसंनानैनो नोंखौ गोसोखांनो नोंखौ धन्यबाद होनो बे सम मोननायखाय नोंखौनो हाजासे आरोबाव धन्यबाद होदों प्रभु जों दा प्रार्थना खालामदों जों फोथायबाय बे न'खौ लुखांनायाव नोङो हेफाजाब खालामबाय बे मण्डलिनि साफ्रोम फोथायारिफोर दैदेनगिरिफोर गासैजों नों लोगोसे थाबाय खौसे जानानै दे इसोरखौ खुलुमग्रा न' लुनो होननानै बिथांमोननो मोनसे खौसेथिनि गोसो होनानै बे खामानिखौ मावफुंनो हेफाजाब खालामनायनि थाखाय धन्यबाद होदों नोंनि बाथ्राया बुंनाय बादिनो बे नोंनि गोथार न' नोंखौ खुलुमग्रा न'खौ नोंनो नेफ्लायदो नोंनि अदृश्य उपस्थितिजों बे न'नि सोरगिदिं नों बेरा होना लाखि नोंनि सोरगोनि दुत हरनानै प्रभु बे गोथार न'खौ नोङो रैखाथि होनाय अरायबो लाखिदो जेन नोंनि फिसाफ्रा बेयाव रंजा खुसि नों गोथां इसोरखौ बाख्नायनो खुलुमनो सिबिनो हागोन नोंनि उपस्थितिखौ बेयाव फैनानै उपलब्धि खालामनो हागोन आरो गेदेरै नोंनिफ्राय आर्हिबाद लानानै गुतै जिबनाव सोलिबाय थानो थुलुंगानाय मोनबाय थागोन नों बेबायदि बोर होफाय आफा नोंनि आखायाव गथायदो दायो जों बे गिर्जा न' गोदानाव हाबसिगोन आफा जों हाबनायनि सिगांनो नोंनि अदृश्य उपस्थितिया बे गोथार न'खौ सुफुंनानै लाखिदो बे समनिफ्राय गुतै फैबाय थानाय समफोर जेसेबां दिन बेखौ नोंनि गोथार न' हिसाबै बाहायनाय जागोन बे समहालागै नोंनि दैदेननाय थाथों आरो जे आरो जेसेबांफोर बे न'आव हाबनानै प्रभु नोंखौ खुलुमगोन सिबिगोन बयबो मोनसे सन्मानजों खुलुमगोन सिबिगोन सन्मान गोसोजों हाबफैगोन आरो प्रभु नांगौ मानिखौ नोंनियाव बिनोबो सम लानो हागोन बयखौबो नों आर्हिबाद खालाम जायफोरा फैगोन बिनो आर्हिबाद गोनां जाथोंसै नोंनि आखौ गथायबाय बेबादि आर'जखौ फोथायनानै प्रार्थनाखौ जिसुनि मुङै बिबाय दायो आं बे गिर्जा न'खौ आरो बे फिथाखौ बे गिर्जा न' खुला बा बेखेवना होनायनि सिन बादियै बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बेखेवनानै होनाय जाबाय जों बयबो नुबाय नै लोगोफोर गिर्जा न'आ दिनै बेखेव जाबाय जोंनि गलमा मण्डलिनि गिर्जा न' गोदान बेयाव जोंहा हाबाफारि जागोन आरो बेखौ आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो ना लोगोफोर नायलांबाय था माबायदि हाबाफारि जायो जोंहा दिनै बेयाव
गोबाव बोसोरनि उनाव मोनसे इसोर खुलुमसालि न' लुफुंनो हाबाय दिनै ग्रेन्ड अपेनिं हाबाफारि 저희가 보험이 좀 보이고 지금 이 문화를 감당해서 왜 성화받은 이날의 그